और के साबर फाइके वानसदर फाइकेना ओ एरिया वानसदर फाइकेना आनी मते कोन मते और वानसा फाइनिया शुद्ध आयें दागी जाखा सै कवर है और फाइरे फाइका अब न चंग मा मथाकनाय जदि अब हाय जुदि अमहाय गतनान जुदि मथाग्या हंकाय तियार मा तंगनाय मीडिया ने बिसे जत तिप्रा मथन तियार मा तंगनाय याकुं या खाजाग्या नों जुदि आक्रमण के नन रक्षा खायनान बगे तियार मा तंगनाय नन रक्षा मा खायनाय याकुं या खाजाहाय दिगरार जाखिरा तंगनाय हेलात मांगने जत सारा तिरपुरन तिप्रा सारा अमहाय के बोमरुवै अमहाय के बोमरुवै सिगिर सारानाय गुबुन बर जन साधारण तो तंगनाय रन खास बैरन नैमिनि अब कुनि कुनि जों बरगास्ता खायनिया मुइतनार दो अब गणेश एरिया गणेश अब गणेश बुध बास माने जागावा एरिया मुइतनार दे गणेश किरिनाय जादे को थै तमिन और याकुं याक और खाजाग्या को और गणेश न सिगिरन बगे हाकि फाइनंगला आं तिनि साइरो बी केयारफुल ताई वैसे जुडिं खांकाय साबो थै साबो थां साइनिया अबनो समस्त अमनो रुतुगै जों खरचा के तिखालिनाय सकना हामबाय ini belaki khak hamjak chini takho budiram debrama bona bo maharashtra hamjagai tipramata support khlaiye bora tipramata support khlaitang nai jongora khnaka jompoi jalawmiya bjp rongni kaisa bazar sabang o bazar sabang thani jong गोबां नर मिडिया बिसोरते जों नुखा आरो जे चिनि जनजाति मोर्चानि चिनि बिपिन देबमा जाता सामान्य गुनु गुलंना नायखे हायनाय खानि सामान्य आबनो टार्गेट खाइनो तिनि आरो चिनि बुद्दाम देबमा आरो मन्तगन्या आरो बिसिनि 2 नं वार्ड कीर्तिबासी पारावा चिनि बिनि नुखौ काइसे नक खालि दङ नक बुक्सा माने आरो बर बारा दङ ओ जागा ठीक सारा 10 टा के 10:30 पौने 10 टा अब हैरान ना आज जरावा कैसे रा तेरे पेरिक रंग और नहीं लेके चंग और लोग जब बुमनो तो नम फोटो रखो नम अब जास सिक्रिनान बागे खलाई माने तिप्रामो थाना ओम हाय चिकन बुमरुवै ओम हाय के होइराने खयै कुनि दिन तावान चंग तिप्रामो थाम हाय के ना आहिने कबनि थांना कमाइ थांना ओमते चिकन बुमबाय तिप्रामो था कमाइ थांनाया अब तिनि नं मीडिया नि मिसिति मासाबो बनि बागै तिप्रासाना संघर्ष खायै वालाय रेवै बि शिक्षावै तिप्रासानो एरिया व समस्त शेष खायनानै तामनि बागै ताकारजला एरिया व चिनि बरम गोनां एमएलए बिश्वजित कल बुटमानफ्रु गोबां बुटमान माना ताबुक फन आबनो नष्ट खायनानै बागै अब चक्रान्तसि अब बाय कुनु मुंसेंगला बनि बागै तिनि सानामो जोंगो अम हाजुरि सिक्रि जागना हिंगाय तिप्रामो थानि बररकनि याग्याखौ खाजाग्या तिप्रामो थानि जे जागो बिलेस खरनैसि तिप्रामो था नि जे माने वा खलाय बिजेपि रक्ताब खलाय दंमोने प्रत्येकटा बिसुनो सब बिजेपि खलाय जत एकाउन्ट चिनि तबले बसक दंबारो जुदि खलायलिना हिंगाय बुइनि दा फानसिमि आसाव आं सैमनो पुलिस रना आसाव बुइबाय चुकिनि आयां जे ओ बांग्लादेश नि फाइनेरो बाय चुकिलि रजागै आयंनि जे बररो बाय चुकिलि रजागै तिप्रा नष्ट नै उसगनि खयनि प्रोग्राम के साबलासा मन्त्री साबलासा रजाकनायबो बुजाकनायबो तिप्रासा बाइक सबायजोंनायबो तिप्रासा गारि सबायजोंनायबो तिप्रासा